हाय लोगोफोर आं लाइभआव फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ बनायनानै नायदों माबायदि जायो आंनि फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ बनायनाया अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर आङो जोंनि खाथिनि दैमायाव दुगैनो थांनो नागिरदों लोगोफोर अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नाय लोगोफोर मोनहैसिगोन गामि खाथियाव सासे लोगो मोनलायबाय दुगैबायबा सेसा नहा सोर लोगोफोर मोनफैबाय आं बे दैमायावनो दुगैनो फैदों लोगोफोर बेनि मुङा जाबाय दैमा गुसुम लोगोफोर नायलांबाय थादो लोगोफोर बे फाग्ला बिदिजों जायो हाय लोगोफोर लाइभआव आं फार्स्ट टाइम ब्लग भिडिअ बनायनाया बोरै नांखो अन्नानै कमेन्टआव खोन्थाहर आरो दिनैनि भिडिअखौ बिसिनियावनो दोनथ'नाय जाबाय लोगोफोर